इसोरनि खाथियाव गावनि गासै पापफोरखौ स्वीकार खालामदोंब्ला बेनि थाखाय इनाफ नङा, बेनि थाखाय थोजासे नङा। नाथाय दिनैबो जोंनि जिबना जोंनि पापखौ स्वीकार खालामनाया, गोदान जानाया जोंनि थाखाय गोनांथि। मानोना जोंनि मोनफ्रोमबो थाबायनायाव, जोंनि मोनफ्रोमबो रायज्लायनायाव, जोंनि मोनफ्रोमबो साननाय हनायाव जोङो माब्लाबा समाव इसोरनि बेरेखा जोङो खालामफ्लाङो, इसोरनि जेंना जोङो मावफ्लाङो। अब्ला बै जेंना, बै पापखौ सोर बिसाया बा सोर सुबुङा जोंनो निमाहा होगोन? नाथाय आफा इसोरासो, जिसु ख्रिस्ट'आसो जोंनो बे निमाहाखौ होनो हागोन। बेनिखायनो बे गोदान बोसोराव जाय सुबुंफोरा गावखौ गोदानै गथायदों, जाय सुबुंफोरा गावखौ गोदानै फोरबो इसोरनो गथायबाय, जाय सुबुंफोरा गावखौ इसोरनि लामाजों थांनो थाखाय गथायबाय, जाय सुबुंफोरा गावजों गाव जि एना एनि दङमोन, गावजों गाव जि पापफोर खालामलायनाय दङमोन, गावजों गाव जि नांनाय खमनाय दङमोन, गावजों गाव जि हामा मोनज्लायनाय दङमोन, बेफोर गासैखौ जोङो नागारजोबनानै, बेफोर गासैखौ जोङो साइडआव दोनथ'जोबनानै, बेफोर गासैखौ जोंनिफ्राय बाहेरायाव दोननानै जोङो गोदान जानायनि सम जाबाय, जोङो गोदान गोसो जानायनि सम जाबाय, गोदान न'खर खुंनायनि सम जाबाय, गोदान जोंनि जिबनखौ दैदेननायनि सम जाबाय, जोंनि मण्डलीखौ गोदान दैदेननायनि जोङो सम जाबाय। आरो जोंनि मण्डलीखौ जोङो मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपआव लांनायनि दिनै सम जाबाय। बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बे बायसा बुंदों, बेयाव बे बायसा बुंदों 2 Corinthians chapter 5 verse 17, 2 Corinthians chapter 5 verse 17, नैथि करिन्थिया बाबाला 10 सिरियाव बेयाव बे बायसा बुंदों, बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'नियाव थायोब्ला बियो गोदान दाजानाय, नै गोजामा थांबाय, नै गोदान जाबाय। सोरबा जुदि, इंलिसाव बुंदों इफ, जुदि ख्रिस्ट'नियाव दङब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा थांबाय बिनिफ्राय बियो गोदान जाबाय। ख्रिस्ट'नियाव थायोब्ला जोंहा गोदान सृष्टि जायो, जोङो ख्रिस्ट'नियाव गोदान जिउ मोननो हायो, ख्रिस्ट'नियाव जोङो गोदान थांखि मोननो हायो, ख्रिस्ट'नियाव जों गोदान बोलो मोननो हायो, ख्रिस्ट'नियाव जोङो गोदान जोंनि सोलोंनायफोरखौ मोननो हायो, ख्रिस्ट'नियाव जोङो गोदान जोंनि आसाफोरखौ जोङो मोननो हायो, ख्रिस्ट'नियाव जोङो गोदान जोंनि न'खर खुंनायनि बोसोनफोरखौ जोङो मोननो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो बे संसाराव सोरजिनाया गोदान जिबन मोननो थाखायब्ला, गोदान न'खर खुंनो थाखायब्ला, गोदान जिउ खालामनो थाखायब्ला, गोदान थांखिखौ जाफुंहोनो थाखायब्ला, गोदान बोलोखौ मोननो थाखायब्ला बेबायदि मानसिया बै मानसिया जिसु ख्रिस्ट'नियाव थाथारनो गोनांथि, जिसु ख्रिस्ट'नियाव बियो गोसो सोलायनो गोनांथि, जिसु ख्रिस्ट'नियाव बियो गावखौ गथायनो थाखाय गोनांथि, जिसु ख्रिस्ट'नियाव बियो गावखौ गावनि न'खरखौ लाबोनो थाखाय गोनांथि। मानोना जों साफ्रोमबो थै आरो मोदोमजों जोनोम मोनबाय, आरो बे थै आरो मोदोमजों जोनोम मोननायाव जोंनियाव गाज्रि दङ, जोंनियाव खोमसि दङ, जोंनियाव मैला दङ, जोंनि साननाया गाज्रि, जोंनि मावनाय दांनाया गाज्रि, जोंनि बुंनाय बाथ्राफ्रा गाज्रि, जोंनि सोलिनाय थानाया नंखाय बाखाय, जोङो मोजांखौ साना, जोङो मोजांखौ मावनो थाखाय हास्थाया, जोङो जोंनि न'खरखौ जोङो मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपआव लांनो थाखाय जोङो साना, आरो बेबायसानो जोङो गाज्रियाव जोङो थायो। बेनिखायनो जोंनि जिबना, जों साफ्रोमनि जिबना गोदान जानायनि गोनांथि, आरो बे गोदानखौ मोननो थाखायब्ला ख्रिस्ट'आ आंनियाव जागा मोननांगोन, ख्रिस्ट'आ आंनि न'खराव जागा मोननांगोन, ख्रिस्ट'आ आंनि मण्डलीयाव जागा मोननांगोन। अब्लासो गोजामा आंनिफ्राय गोजानाव थांगोन, अब्लासो गोजामा आंखौ नागारलांगोन, अब्लासो नोंथाङा गोजामखौ नागारनो हागोन, अब्लासो नोंथांनियाव गोदाना जन्म जागोन। बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव बुंदों, सोरबा जुदि ख्रिस्ट'नियाव दङब्ला बियो गोदान दाजानाय, नै गोजामा थांबाय, नै गोदान जाबाय। जेब्ला जोङो गोदान जाबाय ख्रिस्ट'नियाव, अब्ला आफा इसोरा जोंनो मोनसे शेयारिं होदों, जोंनो मोनसे बाहागो होदों। जेरै जोङो बिजनेसखौ जमायै खालामोब्ला सानै साथामजों, अब्ला जोङो शेयारिं थायो, जोंहा बाहागोफोर थायो। नोंथाङा 10% मोनगोन, नोंथाङा 20% मोनगोन, बा नोंथाङा 5% मोनगोन।
जोङो बेबायसा बाहागो जोङो मोननाय जायो थिग बेबायसानो जेब्ला जोङो ख्रिस्टनियाव गोदान जायो जों साफ्रोमहाबो मोनसे मोनसे बाहागो ख्रिस्टनिफ्राय आफा इसोरनिफ्राय मोननो हायो आरो बे बाहागोआनो जादों जों साफ्रोमबो ख्रिस्टनि बिसाफोर जाबाय जों साफ्रोमबो ख्रिस्टनि बिसा जानो हानाय अधिकारखौ दिनै जोङो मोननो हायो बे अधिकार ख्रिस्टनि अधिकार इसोरनि बिसानि अधिकारखौ दिनै जों साफ्रोमबो मोननो हाबाय मानोना नोंथाङा ख्रिस्टखौ नाजावबाय नोंथाङा जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जिसु ख्रिस्टनाव नोंथाङा गोदान जाबाय आरो नोंथांनि गासैबो गोजामा दिनै थांजोबबाय आरो नोंथाङा गोदान जानायनि गेजेरजों ख्रिस्टनि बिसा जानो हानाय अधिकार बाहागोखौ नोंथांनि जिबनाव मोननो हाबाय दिनै बे गासैखौबो गासै सुबुङा मोननो हाया बे ख्रिस्टनि अधिकारखौ ख्रिस्टनि बिसानि अधिकारखौ बाहागो मोननायखौ गासै सुबुङा दिनै मोननो हाया दिनै गासै सुबुङा मोनजोबनो हाया जोङो जेखौ मोनदों गुबुना मोननो हाया जेखौ जोङो नाजावदों गुबुना नाजावनो हाया जेखौ जोङो बुजियो गुबुना बेखौ बुजिनो हाया नाथाय जोङो ख्रिस्टनियाव थानायखाय जोङो इसोरनि बिसा जानो हानाय अधिकारखौ होबाय अब्ला बेसेबां रंजानाय जोंनि जिबननि थाखाय बेसेबां रंजानाय जोंनि संसार जानायाव बेसेबां रंजानाय जोंनि न'खरखौ खुंनायाव दिनै जोङो मोनथिनो हायो मोनसे न'खराव बिमा आरो बिफा थायो आरो बै न'खराव इसोरा दान होयो गथ'फोरखौ आरो बै गथ'नि बाहागोखौ बिमा आरो बिफाया गथ'नि बाहागोखौ दोनखायो जेब्ला बिमा बिफाया बोराय बुरै जाबाय जेब्ला बिमा बिफाया थैलांबाय अब्ला बै गथ'आनो बै न'खरनि गासै बाहागोनि बिगोमा जायो बेबायसानो आफा इसोराबो जिसु ख्रिस्टनि जुनै जों साफ्रोमनि जिबनाव बेखौ खालामबाय जोङो दिनै सोरगो रायजोखौ नुनो हायाखै जोङो बाथ्रायाव मोननो हादों सोरगो रायजोआ मा आरो सोरगो रायजोआव सहैब्ला जोङो बोरै जागोन बोरै थाहैगोन बोरै जोङो इसोरनि महिमाजों जोङो दैदेन जागोन इसोरनि सोराङाव जोङो दैदेन जागोन बे गासैखौबो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोङो आरो सोरगो रायजोआव जि धोन सम्पति दङ सोरगो रायजोआव जि गोजोननाय रंजानाय मिनिनाय रोजाबनाय जेफोर दङ गासै बाहागोफ्रा जोंनि जागोन मानोना नोंथांखौ दिनै आफा इसोरा जिसु ख्रिस्टनि मुङै बिसाजो आरो बिसाज्ला खालामबाय अब्ला बै अधिकारखौ बै बाहागोखौ जोङो मोननो हागोन जोंनि बे नतुन सिरा जुलियाव बेसेबां ख्रिस्टखौ नाजावनाय बिसाफोर दङ जायफ्रा ख्रिस्टजों थाबाय नांना थाबाय गोदान जाबाय गावखौ गथायबाय साफ्रोमबो दिनै ख्रिस्टनि बाहागोखौ मोनफानो हागोन सोरगो रायजोनि बाहागोखौ मोनफानो हागोन आरो बे संसाराव थानाय बेसेबां गोजानाव थानाय ख्रिस्टनि बिसाफोर दङ बिथांमोनाबो बे बाहागोखौनो मोननो हागोन जोङो जेरै बाहागोखौ मोनगोन बिथांमोनाबो मोननो हागोन मानोना जोङो ख्रिस्टनियाव थायोब्ला जोङो इसोरनि बिसा जोङो जायो जोंहा बे संसाराव बिफाफ्रा गोबां दङ बिमाफ्रा गोबां दङ बे संसाराव जोंनि न'खरफ्रा गोबां दङ नाथाय गासै बुहुमनि ख्रिस्टखौ नाजावनाय बिसाफोरनि बिफाया सासेल' आमेरिकायाव थानाय ख्रिस्टनि बिसाफोराबो सासेल' बिफा दङ जोंनि इन्डियायाव थानाय ख्रिस्टनि बिसाफोराबो सासेल' बिफा दङ बेनो जाबाय आब्राहामनि इसोर इसहाकनि इसोर जाकबनि इसोर सोरगो आरो बुहुमखौ सोरजिग्रा बे इसोरासो जोंनि सासेल' बिफा जागोन बेनिखायनो इसोर आफाया जेब्ला बियो 10 कामान्डमेन्टखौ गावनि बिसाफोरनि थाखाय लाबोदों सेथि 10 कामान्डमेन्टआनो जादोंमोन आंनि अनगायै नोंसोरा गुबुन रावबो इसोर गैया आंनि अनगायै नोंसोरो रावबो गुबुन इसोरखौ दा खुलुम आंनि अनगायै नोंसोरो रावबो गुबुन इसोरनि खाथि दा थां आंनि अनगायै नोंसोरो रावबो गुबुन इसोरनि मोखांथिं दा थां नाथाय आंखौ खुलुम आंखौ बाख्नाय आंखौ मानि आंखौ फोथाय बे गोथार आफानि बिसासो जों साफ्रोमबो दिनै जानो हानाय अधिकार आरो बिफा इसोरनि जि मोननांगौ बाहागोखौ जोङो दिनै मोननो हागोन बेनिखायनो ख्रिस्टनि बिसा नोंथांमोन
जोङो गोदान बोसोरखौ सानफ्रोमबो जोङो मानियो गोदान बोसोरखौ जोङो every years जोङो मानियो आरो गोदान बोसोर सफैनायनि सिगां जोङो गावखौ जोङो सानो आंनियाव थानाय गासै गाज्रिखौ आङो इसोरनो गथायगोन आरो आंनियाव जि गुबुननि सायाव एना एनि दङमोन हामा मोनज्लायनाय दङमोन बेफोर गासै मानिखौ आङो निमाहा बिगोन दिनै जोङो गोदान बोसोरनि सिगां बा गोदान बोसोरनि समाव जोङो आखाइ हमलायनानै जोङो निमाहा बिज्लायो नंगौ जोङो दिनै बे खामानिखौ बे संसाराव जोङो मावनांगोन मानोना जोङो रावबो गुबुन नङा जोङो साफ्रोमबो इसोरनिनो फिसा जिसु ख्रिस्टनि जुनैनो बेनिखायनो जोङो ख्रिस्टनियाव थायोब्ला जोंहा गोदान जायो आरो बे गोदान जानाया जोंखौ सानफ्रोमबो दैदेनो जोंनि फरायनाय जोंनि थांना थानाय जोंनि खामानि मावनाय जोंनि सोलिनाय जोंनि न'खर खुंनाय जोंनि जौगानाय बे गासैबो गोदान जायो दायो इसोरनि बाथ्राया बे बेसा बुंबाय बेनो जादों मा इसोरासो आंनि जिबनाव बा नोंथांनि जिबनाव थांखि दङ आरो बे थांखिखौ बुजिनो थाखाय दिनै जों साफ्रोमबो गोदान जानो गोनां जेरेमियानि 29:11 सिरियाव बे बेसा बुंदों For I know the plans I have for you आङो मिथियो नोंनि थाखाय आंनि खायदा खालामनाय आंनि थांखिखौ आङो नोंनि थाखाय मिथियो आरो बे थांखिया नोंथांखौ उन्दै खालामनो थाखाय नङा नोंथांखौ नष्ट खालामनो थाखाय नङा नाथाय बे थांखिया जाबाय नोंथांनियाव गोजोननाय नोंथांनियाव जौगाहोनाय बे थांखि इसोरनि थांखिया गावनि फिसाफोरनि सायाव नंखाय खालामनो थाखाय नङा सासे मानसिखौ दुइसिन खालामनो थाखाय नङा सासे मानसिखौ ब्लेम खालामनो थाखाय नङा सासे मानसिखौ मोनसे न'खरखौ लाजि फोनांनो थाखाय नङा नाथाय इसोरनि थांखियानो जादों नोंखौ जौगाहोनाय नोंनि जिबनखौ जौगाहोनाय नोंनि न'खरखौ जौगाहोनाय आरो नोंनि फैबाय थानाय फिउचार जिबनाव आफा इसोरा नोंखौ बोरगोनां खालामनाय जेब्ला आङो सेंगालि पास्टरेट इयुथनि कनफारेन्स जादोंमोन अब्ला आङो बेयाव मोननै खोथाखौ बुंदोंमोन मानसिया सैताना जों जेब्ला जौगायो गासैथिंनिफ्राय इक'नमिकनिफ्राय लानानै जोंनि महर मुस्रिया जेब्ला जौगायो जोंनि धोन सम्पतिया जौगायो जोंनि सोलोंथाइया जेब्ला जौगायो अब्ला जोंनिफ्रायनो जोंनि लोगोफोरनिफ्रायनो जोंनि बिसाफोरनिफ्रायनो सोरबा आंखौ गाज्रि मोननाय सोरबा आंखौ बाहायनो थाखाय दुइसिन खालामनो थाखाय मेगन सानाय बे बिसाफोरखौ जोङो नुनो हायो आरो बियो नंथारगौ दिनै बिदिनो जादों जुदि सासे मानसिया जेब्ला जौगायो अब्ला बेखौ बोरै बाहायनो हागोन बेखौ बोरै दबथायनो हागोन बेनि थाखाय बियो खायदा खालामबाय थायो प्लानिं खालामबाय थायो आरो बेबायसानो सम मोनोब्ला बै मानसिखौ मा खालामगोन लाजि फोनांगोन दुइसिन खालामगोन बाहायगोन आरो बेखौ जौगानायनिफ्राय बेखौ गाहायाव लाबोगोन बे जाबाय मानसिनि आखल आखु सैताननि आखल आखुआबो बेनो ख्रिस्टनि बिसाफोरखौ इसोरनि बिसाफोरखौ हास्थाया जोङो ख्रिस्टजों सानफ्रोमबो थानायखौ सानफ्रोमबो जोङो ख्रिस्टजों जौगालांनायखौ सानफ्रोमबो जोङो ख्रिस्टनि बोराव जोङो दैदेनजानायखौ सानफ्रोमबो जोङो ख्रिस्टनि आथेङाव बा आगानाव जोङो थांनायखौ सैताना जेब्लाबो हास्थाया ख्रिस्टनि बिसाफोरखौ सैताना हास्थाया सोराङाव थाबायनायखौ जोङो मोजां बाथ्रा बुंनायखौ जोङो मोजां खामानि मावनायखौ जोङो मोजांनि थाखाय साननायफोरखौ सैताना जेब्लाबो हास्थाया सैताना बेखौनो हास्थायो इसोरनि बिसाफोरखौ बेसेबां हायो खोमसियाव लांनो थाखाय बेसेबां हायो गाज्रिखौ मावनो थाखाय बेसेबां हायो मैलाखौ मावनो थाखाय बेसेबां हायो नांलाय होनो थाखाय बेसेबां हायो डिसइउनिटि खालामनो थाखाय बेसेबां हायो डिसअबिडियेन्ट खालामनो थाखाय बेसेबां हायो गावजों गाव एना एनियाव थाज्लायनो थाखाय बेबायसा सैताना जों साफ्रोम ख्रिस्टनि बिसाफोरखौ हास्थायो बे जाबाय सैताननि आखल नाथाय इसोरनि आखला बिदि नङा इसोरनि थांखिया जोंनि जिबनाव बिदि नङा इसोरनि थांखिया बिदिसो नोंथांखौ उन्दैनिफ्राय नोंथांखौ हानिफ्राय
नोंथांखौ गाहायनिफ्राय गोजौआव लांखोनाय बे जाबाय इसोरनि आखल आखु बे जाबाय इसोरनि थांखि आंनि जिबनाव नोंथांनि जिबनाव जोङो मिन्थिनो हायो डेभिडनि जिबनखौ डेभिडआ सासे गुरखियामोन डेभिडआ सासे मोसौ गुमग्रा बोरमा मेन्दा गुमग्रा सासे दाहोनाफोरबायसा बिफानि सिङाव खामानि मावग्रामोन नाथाय सानसे एफा इसोरा बिथांखौ इजराइलफोरनि गेजेराव राजा खालामदों अब्ला आफा इसोरनि थांखिया बेसो सासे मोसौ गुमग्रानिफ्राय सासे लावखारनिफ्राय सासे मानसिखौ गोजौआव दैखांनानै सासे मान मानिजाथाव गियाननि राजा खालामबाय अब्ला बेबायसा जोंनि आफा इसोरा जोंनि ख्रिस्ट'नि बिसाफोरखौ ख्रिस्टियाव थानाय बिसाफोरखौ गोदानै जन्म लानाय बिसाफोरखौ आफा इसोरा दिनै हास्थायदों जोंखौ बे अबस्थानिफ्राय नैबे अबस्थायाव दावखोलांनायखौ बे अबस्थानिफ्राय नैबे अबस्थायाव जोङो सहैनायखौ दिनै जोङो सानसेयाव आफा इसोरनि खाथियाव जोङो आरज खालामाखैब्ला बे सानसेनि आरजखौ जोङो गाबोननिफ्राय बा दिनैनिफ्राय जोङो खालामनांगौ जोङो न'खराव अनज्लायाखैब्ला बे गासैखौ जोङो नागारनानै न'खराव अननायनि परिबेखखौ जोङो लाबोनांसिगौ जोंनि न'खराव बिमा बिफाजों बिसाज्लाफोरजों माबा मोनसे एना एनिफोर दङब्ला बेफोर गासैखौ नागारनानै जोङो बे न'खरसेयै खौसेयै थानानै जोङो इसोरखौ खुलुमनायखौ दिनै आफा इसोरा जोंनिफ्राय हास्थायदों सोरबा इयुदा सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया फरायनायाव जुदि हास'वाखैब्ला जुदि बिनि जिबनाव गोबां बायदि आनजादफोरा सफैदोंब्ला बेफोर गासैखौ नागारथ'नानै बेफोर गासैखौबो दोननानै ख्रिस्ट'नियाव गोदान जानानै बे जायगानिफ्राय दावखोफिननायखौ आफा इसोरा खावलायदों आफा इसोरा जोंखौ हास्थायदों मानोना जोंनि इसोरा जाबाय फिसानिफ्राय गोदोराव दैथायग्रा नोंखौ हानिफ्राय गोजौआव दैखांग्रा बे जाबाय जोंनि आफा इसोर जोङो जसेफनि जिबनखौ नायब्ला जोङो मोननो हायो बिदाफोरा मेगन साबाय जसेफखौ मानोना मिथिनो मोनदों बिनि सिमांनि गेजेरजों बियो सानसे जोंखौ रुलिं खालामगोन सानसे जोङो जसेफनि बे उन्दै जोंनि फंबाय जाया जोंनिख्रुइ दुइसिन जाया जोंनिख्रुइ गोहो गैया बोलो गैया बे जसेफनि सिङाव बे फंबायनि सिङाव जों साफ्रोमबो लेंबोनांगोन खायदा खालामबाय बेखौ बुथारनो थाखाय आरो सानसेखालि खायदा खालामनानै बेखौ बुथारनो थाखाय आनजादाव खोख्लैबाय बा बेखौ हमबाय आरो बुथारनो थाखाय सानमारबायमोन नाथाय बिसोरनि बिदा गोदोरा बुंबाय जोङो मानो गावनि फंबायनि थैनि पापखौ लानो जोङो मानो फंबायनि थैनि थाखाय जोङो गावखौ गाज्रि खालामना लानि बेनिखायनो फै जोङो बेखौ फानहरनि अब्ला बै मिदिनारिफोरनि थाखाय जसेफखौ फानहरबाय बियो इजिप्टआव सहैबाय इजिप्टआव सहैनानै बियो सासे बान्दा जानानै थाहैनो गोनां जादों सासे मालिकनि सिङाव बान्दा जानानै बियो मावनो गोनां जादों जोङो बेसेबां गोबाव थाखो जोङो मिथिया नाथाय इसोरा बेयाव थादों बेखौ रोंखा राखा खालामदों आखल गोनां खालामदों गियानि गुनि खालामदों फोथायसुला खालामदों आरो बियो मोनसे स्टेपनिफ्राय मोनसे स्टेप बियो जौगानो हादों अब्ला बै मालिका पटिफारा बुंबाय गासैबो नोंनि आन्दाराव थाबाय गासैबो नोंनि आन्दाराव थाबाय गासैबो नोंनिनो जाबाय नोङो गासैखौबो मावजोबनो हागोन बेखिनियाव बियो सहैबाय बेनिफ्राय बियावबो मेगन साबाय पटिफारनि हिनजावा बेखौ मेगन साबाय आरो बेखौ गाज्रियाव खोख्लैनो थाखाय सानबाय आरो बेबायसानो बेखौ खायदा खालामनानै जेलाव हरबाय जेब्ला बे जेलाव सहैदों अब्ला बेयावबो बियो फोथायसुला जादों बेयावबो बियो बे गावगायजों थाफानाय जेलनि गासैखौबो नायग्रा बियो जाबाय लिडार जाबाय बिनि उनाव बियो फाराव राजानि खाथियाव बियो सहैबाय सहैनानै बियो जि मोननांगौखौ बियाव मोननो हादों सासे गेदेर मानसिखौ मोननो हादों सासे गेदेर पजिशनखौ बियो मोननो हादों अधिकारखौ बियो मोननो हादों बेनिखायनो फाराव राजाया बेबायसा अधिकार खालामबाय बेबायसा डिक्लेयार खालामबाय जसेफनि खोथा नङाब्ला
रावबो इजिप्टनि सिङाव हाबनो हाया रावबो इजिप्टनिफ्राय बाहेराव थांनो हाया गासै अधिकारा बिनि आखायाव अब्ला नै जोंनि आफा इसोरा जोंखौ बोरै दैदेनो जोंखौ बोरै बियो गासैबो चेलेन्जेसनिफ्राय जोंनि गासैबो थांना थानायाव गासै गाज्रि गासै नंखाय बाखाय चेलेन्जेस आनजादफोर फैयो बे गासैनि गेजेरावबो आफा इसोरा जुदि आङो गोदानब्ला जुदि आङो गोदान जिउ खुंदोंब्ला जुदि आङो फोथायसुला जिउ खुंदोंब्ला फोथायसुलि आङो जिउ खुंदोंब्ला बे सुबुंखौ नोंथांखौ आरो आंखौ आफा इसोरा दैखांगोन आरो जोंखौ बेबायसा पजिशनाव लाबोगोन जाय पजिशनखौ नोंथाङा मोननो थाखाय समाया नोंथाङा सानफेराखैमोन नोंथाङा बुजिफेराखैमोन मानोना बेयाव बेबायसा बुङो आङो मिन्थिगौ नोंनि सायाव आंहा मा थांखि दङ आंनि सायाव इसोरा मा थांखि दङ आफा इसोरासो मिथिगौ आंनि फंबाय आरो बिनानावमोननि सायाव दिनै जोङो मिथिया सोर मा जाहैगोन नाथाय आफा इसोरा नोंथांनि सायाव मोनसे थांखि दङ आरो बे थांखिखौ जाफुंहोनायाव नोंथाङा गोदान जीवन लानांगोन गोदान जिउ खुंनांगोन गोदान थांखिजों नोंथाङा सुफुंजानांगोन गोदान थांखिखौ लानानै बे संसाराव सोलिनो नांगोन आरो आफा इसोरा नोंथांखौ बे पजिशननिफ्राय लानानै नैबे पजिशनसिम दैदेनलांगोन बेनिखायनो जोंनि इसोर आफाया बेनिखायनो जोंनि बोलोग्रा इसोरा जोंखौ हेफाजाब खालामग्रा इसोर बियो बे इसोरा जोंखौ दैदेनग्रा इसोर बियो बे इसोरा जोंनि थांखिखौ जाफुंहोग्रा इसोर बियो बे इसोरा जोंनि नांगौ मानिखौ जगायना होग्रा इसोर बियो दिनै जोङो फोथायनो नांगोन दिनै जोङो नाजानो नांगोन जिसुनि मुङै दिनै जोङो गावखौनो गाव फोरबोनियाव जोङो सानफ्रोमबो गथायनो नांगोन बेनिखायनो बे गोदान बोसोराव जोङो साननायजोंल' नङा जोंनि बुंनायजोंल' नङा नाथाय जोङो मावना दिन्थिनो आङो गोबां प्रग्रामखौ गाबाय आङो नुबाय जेब्ला गोदान बोसोर सफैयो अब्ला जोङो मा खालामो जों गावजों गाव गुबाख्रबो जों गावजों गाव सालाम लायो आरो जों गावजों गाव मा खालामो जोङो निमाहा बिज्लायो नंगौ जोङो न'खर मोनसेयै थायो नंगौ जोङो मण्डली मोनसेयै थायो नाथाय जोंहा नांगौ गावजों गाव निमाहा होज्लायनाय बेनिखायनो जोङो बे गोदान बोसोराव जोङो आफा इसोरनि अननायखौ मोननानै आफा इसोरनि अनुग्रहखौ मोननानै जिसु ख्रिस्टनिफ्राय जोंनि निमाहाखौ मोननानै जोङो गावजों गाव निमाहा होनाया जोंनि थाखाय गोनांथि बेनिखायनो बे बोसोरनि गेजेरजों आफा इसोरनि अननाय आफा इसोरनि निमाहाया जों साफ्रोमनि जिबनाव थाथों आरो जों गावजों गाव निमाहा होज्लायनो हाथों आरो जोङो गोदानै जोङो बे संसाराव संसार जालांनो हाथोंसै मानोना इसोरनि बाथ्राया बुंबाय नोङो गोदान जायोब्ला नोङो ख्रिस्टनियाव थाबाय आरो नै गोजामा थांबाय आरो नै नोंथांनियाव गोदान जाबाय जोङो गोजामखौ दा सानसै जोङो खोमसिखौ दा सानसै जोंनियाव थाबोनाय गासैबो उनथिंनिखौ नोंथाङा दा सानसै नाथाय जोङो जोंनि आगोलाव थानायखौ जोङो साननि बेनिखायनो पौलुसआ इसोरनि बाथ्रायाव बेबायसा बुंदों नोंसोरो इसोरनि थांखियाव गावनि मेगनखौ फिक्स खालाम इसोरनि थांखियाव गावनि नोजोरखौ फिक्स खालाम फिक्स योर आइज नोंनि मेगनखौ नोंनि थांखिखौ नोंनि नोजोरखौ ख्रिस्टनियाव फिक्स खालाम बेनि ओंथियानो जादों जोंनि गासै थांनाय जोंनि गासै मावनाय जोंनि गासै संसार जानाय जोंनि गासैबो न'खर दानाय जोंनि गासैबो गथ' गथायफोरखौ दैदेननायाव जोङो ख्रिस्टखौ लानानै जोङो ख्रिस्टनियाव थानानै जोङो सोलिनो नांगोन जोंनियाव जिफोर साइडआव दङ बे गासैखौ जोङो नागारनांगोन जोङो अनलि ख्रिस्टनियाव जोङो फिक्स खालामनांगोन जोंनि थांखि जोंनि नोजोरखौ आंहा मोनसे सानसे समाव गिनाय दङमोन मानसिफ्रा ओरैबो बुङोमोन उनथिं नायफिननानै गोग्लैयो माब्लाबा समाव आंबो बिदिनो खालामोमोन स्कुलाव थाङोबा उनथिं जेब्लायबो नायामोन नायनि जाहोना जादों मा उनथिं नायफिनोब्ला आङो मा जायोनो गोग्लैयो होननानै आङो फोथायोमोन दायो बेबायसानो आङो उनथिं नायफिनालासे आङो थाङोमोन बेसेबां आंखौ
मानसिफोरा उनथिंनिफ्राय गाबज्रिगोन अब्लाबो आं नायफिना आंहा बिदि मोनसे आखु दङमोन आखल दङमोन नाथाय दायो गैलिया बे जाबाय संसारनि नाथाय जोंनि जितु स्पिरिचुअल लाइफ बे स्पिरिचुअल लाइफआव जेब्ला नोंथाङा उनथिं नाहरगोन बा उनथिंनिखौ नोंथाङा मोननो थाखाय हास्थायबावगोन अब्ला जोङो गोग्लैयो जोङो लटनि हिनजावखौ जोङो मिथिनो हायो इसोरा मोनसे कामान होबाय लटखौ सदम आरो गमराखौ सावनाय जागोन नाथाय मोनसे खोथाखौ गोसो लाखियो जायानो उनथिं नाहरफिनगोन बेनो संख्रि जागोन आरो लटनि हिनजावा नाहरफिनदों अब्ला लोगो लोगोनो बियो संख्रि जानो गोनां जादों बे थैनो गोनां जादों बे जाबाय स्पिरिचुअल कमान्डमेन्ट आफा इसोरा बेजोंनो होदोंमोन जोंनि जिबनावबो स्पिरिचुअल कमान्डमेन्ट इसोरा जोंनो होदों स्पिरिचुअल आज्ञाफोरखौ जोंनो होदों जायखौ जोङो लानानै जोङो सोलिनो नांगौ जोङो उनफिननो थाखाय नङा नाथाय जोङो फरवार्ड जानो थाखाय जोङो दावगालांनो थाखाय बे स्पिरिचुअल कमान्डमेन्ट आज्ञाफोरखौ दिनै जोङो मानिनो नांगौ जोङो दिनै बेखौ लानो नांगौ दिनै जोङो बेखौ नाजावनो नांगौ आरो बेजों जोङो दिनै दैदेन जानो नांगौ मानोना जोंनि बे जिबना जाबाय स्पिरिचुअल जिबन जोंहा मोदोम दङ नंगौ जोंहा थै दङ नंगौ जोंहा गियान बोलो दङ नंगौ नाथाय जोंनि टटेल जिबना जाबाय स्पिरिचुअल जिबन जोंनि थांना थानाया जाबाय स्पिरिचुअल जिबन बेनिखायनो बुंदों ख्रिस्टनियाव थायोब्ला नोंथाङा गोदान रमान्सनि जायखौ जोङो फरायबाय 8 बालाबाव 11 आरो 12 सिरियाव बेखौनो बुंनाय जादों जाय आत्माजों दैदेन जायो जाय आत्माजों बाहाय जायो आरो जायनियाव आत्मा थायो बियो सानफ्रोमबो बिफा इसोरखौ आब्बा फादार होननानै बुङो आब्बा फादार होननानै मुं मुंख'यो गाबज्रियो बिनि ओंथियानो मा जाबाय आफा इसोरा जोंनि जिबनखौ जोंनि लाइफखौ मोनसे थाखोआव सोलायनो थाखाय सानदों मोनसे मोजां थाखोआव थानानै सोलायनो थाखाय आफा इसोरा सानदों बेनिखायनो इसोरनि आत्माखौ साफ्रोम ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरनो हरनाय जाबाय आरो बे आत्मायासो जोंखौ गोदान खालामो बे आत्मायासो जोंखौ दैदेनो बे आत्मायासो जोंनो मोजां गाज्रि बुजिनो हानाय गियानफोरखौ होयो आरो बे आत्मायासो जोंनो बोलो होयो जोंखौ बेंना लानाय बा खोमसिया बेंनो थाखाय जोंखौ हास्थायनाय बे गासै मानिखौ जोङो फाइट खालामनो थाखाय बेनिखायनो बेयाव बुंदों जायानो आत्माजों दैदेन जायो बियो बिफा इसोरखौ आब्बा फादार होननानै बुङो आरो जायनो आत्माजों दैदेन जायो बियो आत्मानि बिसाफोर जायो जोङो दिनै आत्मानि बिसाफोर जोङो मोदोम दंब्लाबो नाथाय जोङो आत्मानिसो बिसाफोर दिनै जोङो जाबाय बेनिखायनो आंनि अनजानाय लोगो नोंथांमोन जोङो ख्रिस्ट'नाव थानाया जास्ट नामनि थाखाय नङा जोङो ख्रिस्ट'नियाव जिउ खुंनाया न'खर खुंनाया आङो ख्रिस्टियान होननानै थाखायल' नङा जोङो ख्रिस्ट'नियाव जिउ खुंनाया न'खर खुंनाया जोङो बरदिननि समाव जोङो साजायबाय जोङो स्टारफोर लगायबाय केन्डेलफोर सावबाय बिनि थाखायल' नङा जोङो ख्रिस्ट'नियाव थानायाव जोंनि न'खर जोंनि गथ' गथायफोरा जोङो गाजा गोमजायै मोसागोन जोङो गोदानफोर जोङो बायनानै जोङो गानगोन जोङो जानाय लोंनायफोरखौ जोङो खालामगोन बेल' नङा नाथाय बेनिख्रुइबो 3 गुन बेनिख्रुइबो 4 गुन गोजौसिनावसो जोंनि ख्रिस्ट'नि लामाया जोंनि ख्रिस्ट'आव थानाया बेनिख्रुइ देरसिन बेनिख्रुइ गोजौसिनाव बेनो जाबाय मा स्पिरिचुअल जिबन जोंनि आत्मिक जिबन जायनो आत्मिक जिबनाव बोलोग्रा बिनि जिबनाव अरायसम ख्रिस्ट'नि आत्माया इसोरनि आत्माया खामानि मावो आंनि जिबनाव खामानि मावो नोंथांनि जिबनाव खामानि मावो बेनिखायनो बे गोदान बोसोराव जोङो गोदान जिउ गोदान थांखि गोदान आसा ख्रिस्ट'नियाव गोदान जानानै जोंनि स्पिरिचुअल लाइफखौ जोङो जौगाहोनि जोंनि आत्मिक जिबनखौ जोङो जौगाहोनि जोंनि आत्मिक लेभेलखौ दिनै जोङो जौगाहोनि सोरबाफोर थांनाय बोसोराव बोसोरसेयाव खननै खनथामल' गिर्जायाव फैदोंब्ला फै बिसोर मानसिया फै नोंथांमोना दिनै सानफ्रोमबो गिर्जायाव फैनि फै बिथांमोना दिनै सानफ्रोमबो ख्रिस्ट'नि बाहागोखौ लानि
मानोना इसोरा हास्थायदों जों साफ्रोमखौबो बे लेभेलनिफ्राय नैबे लेभेलाव थांनायखौ दिनै इसोरा हास्थायदों जों साफ्रोमनि जिबनखौ नैबे थासारिनिफ्राय नैबे थासारियाव थांनायखौ जोंनि जिबनाव बेराम दङ दुखु दङ दाहाफोर दङ खैफोदफोर दङ नाथाय आफा इसोरनियाव गासैबो रैखाथिखौ जोङो मोननो हायो बेनिखायनो बे गासै बाथ्रानि गेजेराव आफा इसोरा जों साफ्रोमखौ बोलोगोरा खालामथों जोङो गावजों गाव निमाहा बिज्लायनि जों गावजों गाव निमाहा होज्लायनि जोङो अनलायनायखौ जोङो बज'फिननि खौसेथिखौ जोङो बज'फिननि आरो जोङो गावखौ ख्रिस्टनियाव गोदान हिसाबै गोदान थांखि लानानै जोङो सोलिनि आंनि फंबाय बिनानाव आरो उन्दै गथ'फोर आरो आंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन जायफ्रा द्रिकन लाबाय थांनाय 28 डिसेम्बराव जायफ्रा होगोम जाबाय आरो नोंथांमोननि खर'आव बिसौबा आखाइ होनानै नोंथांमोनखौ बोर गोनां खालामबाय बियो जास्ट सिम्बलिक होननानै दासान नाथाय नोंथांनि सायाव इसोरनि बोरा थाबाय आरो बे बोरखौ नोंथाङा अरायसम हमथाना लाखि अरायसम नोंथाङा बे बोरनि सायाव आरज खालाम अरायसम नोंथाङा बे बोरखौ लानानै जिउखौ खुंनो थाखाय नाजा अरायसम नोंथाङा बे बोरखौ लानानै नोंनि फरायनाय जिबनाव गेलेनाय जिबनाव लोगो लाज्लायनाय जिबनाव नोंनि गासै खामानि मावनाय जिबनाव सानफ्रोमबो गोसो लाखि अब्ला इसोरा नोंथांखौ दैदेनगोन आरो इसोरनि आत्माया नोंथांखौ बोर गोनां खालामगोन बेजों लोगोसे आरज खालामनि गासैबो खर' गंग्लायनि जोङो